मासाव 2000 फैसा हाबो होनदोंना बेखौ बानायना न'खराव जुदि साख्रिफोर खुलुमबाय बयनिसिमबो बिब' सना नार्जारिनि भिडिअ'आव बयखौबो सिगांग्रो खुलुमहरबाय ओमफ्रायो न'आव दासो सफैदों आङो बिराद ओंखाम उखैबाय बिराद खामानि जागासिनो आंना दा माने नोंथांमोना आंखौ होनदोंना भिडिअ'खौ सानफ्रामबो लाबो नोंनि भिडिअ'खौ नायनो मोजां मोनो बेबायदि होननायखाय आं बिनि गेजेरजों मोनसे बाथ्रा माने मोनसे खोथा आंनि गोसोनिफ्राय आं नोंसोरनो फोरमायगोन आं मानि थाखाय लेट जाबाय थाया भिडिअ'आव बा मानो लाबोबाय थानो हायाखै बेखौ फोरमायगोन आं नोंसोरनो भिडिअ'नि गेजेरजों दिनैनो जाहाथे नोंसोरबो मावनानै होनो हायो आरोना बिमा बिफानि थाखाय आंबो नोंसोरजों शेयार खालामगोन आंनि रोंनायखौ दानिया होमबा आङो मा जानो जादों ओमफ्रायथ' न'आव ओंख्रि गैला बेलासि जाबायना एकदमबारे 2टाबासो जोबखादोंमोन आंना खामानियानो आरो बिनियाव बेंकआव थांनाय मा थांनाय बिराद खामानि खेलिमेलिजों न'आव दासो सफैबाय 4टा जाखाबाय टाइमानो ओमफ्रायो दाउदै दंना गैया नायनोसै आङो दाउदै दङबा जानोसै ओंखाम दाउदै गैयाबा ओंखामखौ जाला होमबालाय नायलांबाय थादो ओमफ्राय मानि थाखाय लेट जाया आङो भिडिअ लाबोनायाव आं नोंसोरनो खोन्थागोन लासैनो दानो नंथ'आ नायलांग्रोदो सिगांग्रो दाउदैया एखे जोबना गासिबो एखे जोबसो आवगोला गिदिर बायदि मोनदोंमोन आं फिसा थैदों दाउदैखौ आं दैसेल' जागोन हांसोनि दाउदैसो गाइखेर फुदुंगासिनो फारसेयाव ओमफ्राय सारायाबो गुदुङानो जाबाय साराया दाउदै गोथाव एवनानै जानोसै बोरै एवो मानसिफोरा आं दाउदैखौ बिदिनो एवो ओमफ्रायो जानाया आंना रेडि जालायबाय ओंखामानो एकदमबारे एसेल'थार माने बेलासिनिसो ओंखाम गोजां नालाय एसे दैजों आराम सोमनानै जानोसै आङो ओमफ्राय थाइजौजों जलफिजों आसार बे आसार ओंखामाव दै होखाबाय बानलु बाथोन सिफ्लेनोसै गोथाव जानोसै आं थाम्फैयाबो जि डिस्टार्बलै सामब्राम गुफुर सिफ्लेनानै लाग्रोखाबाय बानलु जा गोथाव जाखाबाय बानलु बाथोना जा गोथाव जानो साइज नुबाय बानलु गोसाथार जलफिजों माबाजों थाइजौजों आसार दाउदै एवनाय बानलु बाथोन खब'से जानाय नायगोन आं माने लुबैथारबाय bisa
आं जा लुगैनानै ओंखाम जाग्रोथारबाय माने खोथाखौ खोन्थानो हायासै आं खोन्थानोसै एबार आंना खामानि आं नोंसोरनो खोन्थानो नागिरनाया माने आं जाखौ मावदों आरोना दा मावगासिनो दङमोन जोब्बाय खामानिया बेखौ खोन्थानो नागिरनाया आङो जानायनि सिगां खोन्थानो सानदोंमोन ओमफ्राय ओंखाम उखैबायना फुङावनो जालांनाय दिनै 7ता 7:30 जालांनाय ओंखामा बेखायनो आं बिराद उखैथारनानै जागोरबाय नै दासो खिथानाय जासिगोन बेनो जाहैबाय मा खायफा जेनेबा रावबो नखराव जेनेबा साख्रिफोर गैयै ओमफ्राय जेनेबा हा हु गायनानै जुदि जायोबा माइफोर गायनानै जानाय बा बारि बागान बिदिनो आरोना एसे हाया एसे बुरजा थायोबानो जायो आरो बेबायदिया PM किसाननि जे मासाव 2000 फैसा हाबो होनदोंना बेखौ बानायनानै आं एकदमबारे बिराद बेस्थ'मोन जुदि नोंसोरबो सोरबाफोर बानायाखैबा बा मिन्थियाखैबा बिमा बिफाफोरनिखौ बानायनानै होनो हागोन मासाव 2000 हाबो जोंना सिगाङावबो हाबोमोन ओमफ्राय द्र जानानै थादोंमोन ना बेखौ आरोबाव गोदान एप्लाइ खालामफिननांबाय बेखौनो ब्लक जानानै थाबाय नालायथो गोदान एप्लाइ खालामफिनबाय ओमफ्राय दा बेनो बिराद खेलिमेलि ओरै थांलाय ओरै फैलाय नै दिनै बिनि सिगनेचार नांगौ गाबोन बिनि सिगनेचार नांगौ बिदिनो थांलाय फैलाय एकदमबारे रेस्टखौनो मोनखायाखै आं सानथामा ओमफ्राय आंना दा खामानिया जाबाय आरो बेखायनो आं नोंसोरजोंबो शेयार खालामबाय जुदि नोंसोरबो सोरबाफोर बिमा बिफानिखौ बानायनानै होनोबा बानायनानै होबानो जाबाय बिफानिबाबो बानायजायो बिमानिबाबो बानायजायो नखराव साख्रिफोर गैयाबा आरोना नखराव साख्रि गैयिफोरनिसो नखराव जुदि साख्रिफोर रावबो मावनाय गैयाबा बिसोरो मोननो हायो बे फैसाखौ सरखारनिफ्राय PM किसान जुदि सोरबाफोर बानायाखैबा बा मिन्थियाखैबा खालामनानै होबानो जाबाय बिमा बिफानो बेनो होमबालाय आंना दिनै बेहायनो जोबथ'बाय माबेबाफोरखौ जुदि बुजियाखैब्ला आं आंनि मिन्थिनायखिनिखौ खिथाहरगोन कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय बाय बाय